खुलुमबाय, आं नारायण ब्रह्म गोदान बर' खौरां चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअ लानानै फैदों, अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। आसाम आरो मिजोराम सिमायाव आसाम आरो मिजोराम पुलिसनि गेजेराव गुलि गावलायनाय जानानै आसामनि सा 6 पुलिसनि जिउ खहा जादों आरो सासे सादारन सुबुंनिबो जिउ खहा जादों। टकिअ अलिम्पिकआव लिरथाय थिखोनो हानानै सिलभारनि मेडेल मोननो हानाय मीराबाई चानुनो मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ एसपि स्पर्टनि एपइन्टमेन्ट होगोन होननानै फोसावदों। लोगोसे मणिपुर सरकारा बिथांनो 1 करोड़ रां होगोन होनना फोरमायदों। बर' थुनलाइ आफादा 60थि तामुलपुर जथुम्मायाव आद्रा थानाय थान्दै मेलनि जथुम्माखौ बिजनियाव खुंनाय जागोन होनना फोसावदों। बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रशान्त बर' बिथाङा माब्ला खुंनाय जागोन बिनि थि अक्ट'खौ कभिडनि थाखाय होनाय जायाखै होनना फोरमायदों। मिसाइल मेन डक्टर एपिजे आब्दुल कालामनि दिनै थैनाय सान। 3 जुलाइआव जइन्ट एन्ट्रेन्स एग्जामआ थाथ'नो गोनां जादोंमोन कभिड-19नि थाखाय। बे एग्जामखौ अक्ट'बरनि 3 अक्ट'आव खुंनाय जागोन होनना सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्रआ फोसावना होदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।